खुलुमबाय गिबियाव सोरजिदा क्रिएटिविटी चेनेलाव बरायबाय उरखाव प्रमोद प्राइवेट लिमिटेड बे बाथ्राखौ सोर बुङामोनलाय गर्जुन मोसाहारि मोनसे समनि कंग्रेसनि सासे दैदेनगिरि दायो बे कंग्रेसनि सासे दैदेनगिरियानो देग्लाय 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थियाव कंग्रेसनि जानानै बिजाथि नागिरबाय थादोंमोन नाथाय बिथाङा बिजाथि होजायासै कंग्रेसजों बे एखे सुबुङानो दायो UPPL राजखान्थि दोलोखौ गोन्दो गोन्दो बखिनायनि उनाव दायो बे एखे मानसियानो UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जानायखौ नुनो मोनबाय बेनो जाहैबाय गर्जुन मोसाहारि नंगौ गर्जुन मोसाहारि बिथाङा दायो UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाखांनायनि उनाव मैया दाखालिसो जयनिं जादों जयनिं जाखांनायनि उनाव बिथाङा दायो UPPL राजखान्थि दोलोनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिफोराव बाहागो लागासिनो दङ आरो दानिया गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरखौ गोबांथार बाथ्राफोरजों बखिबाय थानायखौ जोङो नुनो मोनलायबाय नंगौ बेफोर गासैबो 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो दायो बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिफ्राबो जाबाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि सोद्रोमा आरो गुबुन गुबुन गासैबो हेफाजाबगिरि बिथांमोनाबो दायो गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नानै बै दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव थांलाय फैलायफ्रा दायो सोलिगासिनो दङ होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा गावबा गाव राजखान्थि दोलोआव थानाय समावल' गावबा गाव राजखान्थि दोलोआ मोजां नाथाय गुबुन राजखान्थि दोलोआव थांब्लानो बे गाव थालांनाय राजखान्थि दोलोआबो गाज्रि जायो थिग बेबायदिनो जोंनि गेजेराव दायो गोबांथार सोलिबाय थादों नंगौ बे रोखोमैनो दायो गर्जुन मोसाहारिया कंग्रेसाव थानानै टिकेट मोनैनि जाहोनाव UPPL राजखान्थि दोलोआव हाबबाय आरो UPPL राजखान्थि दोलोआव हाबखांनायनि उनाव दायो बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै दायो गावनि थाबोनाय कंग्रेस दोलो आथिखालनि गावनि बेरेखा दोलो UPPLनि बेरेखा दोलो BPF राजखान्थि दोलोजों गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरखौ दायो सोंखारिलायनाय बखिलायनाय बेफोरबायदि बाथ्राफोरा दायो ओंखारगासिनो दङ नंगौ बिथाङा बेबायदिनो बिसायख'थियाव फोसावदिंनायाव बाहागो लानानै UPPLनि जानानै गोबांथार बाथ्रा बुंथिदों मिथिनो मोननाय बायदिब्ला बावखुंग्रि बियाबाव बिथाङा स्पेसियेलि बाहागो लानानै रन्जित बसुमतारीखौ देरहाहोनांगौनि थांखियाव UPPL राजखान्थि दोलोनि जानानै दनेश्वर गयारी जाय BPFनि MCLA जानानै दङमोन बावखुंग्रि बियाबाव बिथांनि हेंथायै गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला रोखा जागोन भिडिअखौ नोंथांमोना नायलांनो हागोन सोरबा जब्रानो 2500 हरबानो जे बे सासे EMनि मावनाय जायो सोरनिबा हाबायाव सोरनिबा श्राद्धआव एथ' थाखा दान होबानो जे सासे MCLAनि हाबा मावनाय जायो बेथ' नङाना बिथाङा सासे गभर्नमेन्टनि रिप्रेजेन्टेटिभ बिथाङा बे ओनसोलाव लाइमोनफोरखौ लानानै जौगानाय लाबोनायनि दायथ'आ बिथांनाव दं बे ओनसोलनि जौगाखांनो रोङै गोदो हाबनाय गोदो गोदायनिफ्रायनो ट्रेडिशनेल आखुजों आबाद मावबोनायनिफ्राय मुक्त होनायनि दायथ'आ आदा गयारिनाव दङ बिथाङा बेफोरखौ मालाबाबो रायज्लायफेरा रायजो राजानि गेजेराव बे ओनसोलाव EM जाब्लाबो MCLA जाबाबो बे जेबो मावनो हाया बिथांनाव बिनि परिकल्पना साननाय हनायाव गैखाया बेबायदिनो मानसि नंखाया खायदा आरो खाबु जाबा आजिरानबा गामसा गाननानै सेंग्राफोरखौ लानानै बिथाङा बबेबा औवा सायाव थास गेलेगोन आं मैयानिफ्रायनो जागायदों मैया सालाखाथि लरेन्स फंबायनि समस्थियाव आङो थांदों बावहायबो माइनरिटि मुस्लिमफ्रा जोंनि मिटिंनि उनावनो फ्राय 400नि बारा बिथांमोना गावसोरनो भलन्टियार UPPLआव जगदान जादों बेयो बिराद मोनसे स्टार्टिं बिराद मोजां जादों बेनिफ्राय दिनैहाय आङो बे सेकेन्ड मिटिं बेनि सिगां बै जात्रासिगुरि बान्दरमुरि गामियावबो बावहायबो बान्दरमुरि गामिनि जात्रासिगुरि गामिनि बमब्रागुरि गामिनि बर' गार' ज' बिदिनो बुरजा 500-600सो मानसि जादों बावहायबो बिराद मोजां मोनसे रेसपन्सखौ जोङो मोन्दों जे बिथांमोना बयबो UPPLनि प्रति आग्रह जादों आङो दिनै आदा दनेश्वर गयारिनि समस्थियाव दिनैनि हाबनायनि खोथाल' नङा आङो बे समस्थिनिनो बिलं जायो बावखुंग्रियानो आंनिबो समस्ति दा बावहाय आं आदाखौ गोदोनिफ्रायनो नुदों आदाया बै समाव आन्दलनकारिनिफ्राय मोनसे अबदान हिसाबै बिथांखौ बे ओनसोलाव लिडार गैबाङामोन नालाय बे सुबिदाखौ होनाय जादों आरो बेबायदिनो आदा दनेश्वर गयारिया
15 बोसोर इन्टारिमखौ लानानै 17 बोसोर बिथाङा सासे EM जाबोबाय नैबे लास्ट 5 इयार्स UPPL नि आमोलावल' बिथाङा जायाखै 15 बोसोर EM दा बे 15 बोसोर EM आव ओरैबायदि खाफाल गोनां बिथाङा बे सुबिदाखौ मोनबोदों नाथाय बिथाङा गाव जेसेबां सुबिदा मोनदों BPF पार्टिनिफ्राय एसेबां बिथाङा रायजो राजानि जानानै मा मावनो हादों मानसिफ्रा होनसोलायो बिथाङा गामि गामि स्कुटि सालायनानै गामसा गाननानै गिदिङो आरो सोरनिबा फिसा फिसौ हाबा हुखा मानसि थैनाय श्राद्ध बायदि बायला बेमार आजारावहाय थाइसे थाइनै होयो दा बियो नंगौ बेयो मोनसे नुसार जानाय बे गामिनि साधारन रायजो राजाया बेफोरखौनो सानो जे सासे EMनि मावनांगौ हाबाया बेफोरखौनो सानो जे सासे मन्थ्रिनि हाबाफारिया खिन्थु बिथाङा रायजो राजाखौ थगायदों बे सोरबा जब्रानो 2500 हरबानो जे बे सासे EMनि मावनाय जायो बेथ' नङाना सोरनिबा हाबायाव सोरनिबा श्राद्ध एथ' थाखा दान होबानो जे सासे MCLAनि हाबा मावनाय जायो बेथ' नङाना बिथाङा सासे गभर्नमेन्टनि रिप्रेजेन्टेटिभ बिथाङा बे ओनसोलाव लाइमोनफोरखौ लानानै जौगानाय लाबोनायनि दायित्वआ बिथांनाव दङ बे ओनसोलाव लाइमोनफोरखौ लानानै साख्रि बाख्रि होनायनि दायित्वआ बिथांनाव दङ बे ओनसोलनि जौगाखांनो रोङै गोदो हाबनाय गोदो गोदायनिफ्रायनो ट्रेडिशनेल आखुजों आबाद मावबोनायनिफ्राय मुक्त होनायनि दायित्वआ आदा गयारिनाव दङ बिथाङा बेफोरखौ मालाबाबो रायज्लायफेरा रायजो राजानि गेजेराव खारन बे ओनसोलाव रायजो राजाफ्रा फरायसुनायाव एसेबां आवगायनाय नङा नालाय बेफोरो बिथांनि मावनांगौखौ रावबो मिथिया दा बेखायनो आदा गयारिया गावनि थांनाय 15 बोसोर थामसाव धनेश्वर गयारिया रायजो राजाखौ थगायनानै EM जाबावदों आरो खनसेबाव 5 बोसोर एबारावबो बिथाङा थगायनानै माबा मोनसे आदाय खालामनो नागिरदों बेयो अन्याय जागोन खिन्थु बिथाङा जे 15 बोसोर 17 बोसोर EM MCLA जाबाय बियो जथेस्थ' थोबाय बिथाङा दा सोरबा सासेनोसो BPFआव मेरला लाइमोन सेंग्राफोर दङ बिसोरनोसो हगारना होनांगौमोन आं सानो एबारावहाय रायजो राजाया बयबो बुजिबाय जे धनेश्वर गयारि आदाया बे ओनसोलाव EM जाब्लाबो MCLA जाबाबो बियो जेबो मावनो हाया बिथांनाव बिनि परिकल्पना साननाय हनायाव गैखाया बेबायदिनि मानसि नंखाया खायदा आरो खाबु जाबा आजिरानबा गामसा गाननानै सेंग्राफोरखौ लानानै बिथाङा बबेबा औवासुं सायाव थास गेलेगोन बबेबा माबा थालिर बिफां गुदियाव थास गेलेगोन आरो बबेबा ओरैहाय थिनसिला सखर सिलाथिं खायदा आरो खाबु मोनबा जुवा दाय सोनानै गावनो दायस्टारि जायो आरो फुजा पार्टि खालामनाय बेफोरावसो बिथाङा खोब मोजां बेबायदि रायजो राजानि प्रतिनिधि जानानै रायजो राजानि हाबा मावनायनि बिथांनि खर'आव गैखाया बिखायावबो गैया दा बेखायनो रायजो राजा बिथांमोना बयबो बुजिबाय एबाराव आदा धनेश्वर गयारिया रायजो राजानि भट लानानै देरहानाय नङा जोंहा रन्जित बसुमतारी बिथां फेरेंगा प्रमद बर'नि नेतृत्वआव बिथांमोनहा गोबां मावनो लादों गोबां मावबाय हाजार हाजार हानि पाट्टा होबाय दा बेफोरखौ नायोब्ला एबाराव UPPLआनो गभर्नमेन्ट फैगोन तथा बे ओनसोलाव बावखुंग्रियाव रन्जित बसुमतारी EMआ गोरलैयैनो देरहानानै फैगोन बिथाङा नमिनेसन गथायखालि मोनसे खोथा बुंदों खौरां बिजोङाव माने नैबे बावखुंग्रि बियाबाव 6 मासनि सिगांनो गाव देरहाखानाय होननानै बुंदों बेनि बे कमन डायलग 5 बोसोर सिगां देरहाखानायबो होनगोन बै सिगांनि बोथोरफोरा थांबाय दानि जुगाव जोंनि लाइमोनफोरा साख्रि बाख्रिनि सिन्था खालामदों जोंनि लाइमोनफोरा कल कारखाना इन्डास्ट्रिनि सिन्था खालामदों जोंनि लाइमोनफोरा न'आव थानानै इन्टारनेटनि जुग बेफोरनि सुबिदाखौ लुबैदों फरायनायनि हारखौ बांहोनो लुबैदों दा बेवहाय आदा गयारिया गैया होननानै बयबो मिथिखागौ आखायनो बै सिगांनि सानस्रिजों बिथाङा थाबाय थायोबा बिथाङा दाबो उन्दुनानै आरो बिथाङा गादलेनबाय माइन'रिटिनि भटआ गावजों दं होननानै बुंबाय थायो बिथाङा 83% नङा माइन'रिटिनि थाखाय बिथाङा मा होदों माइन'रिटिर कारणे गयारि डाঙरे কি করেছে একতো করা নাই কিবা যদি করেছে UPPL করেছে কিবা যদি করেছে ফেরেঙ্গা উরূপে রঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰে কৰিছে হাজাৰ হাজাৰ মাইনৰিটি সকলৰ মছজিদৰ মাটিৰ পাট্টা দিছে ঈদগাৰ মাটিৰ পাট্টা দিছে কবৰস্থানৰ মাটিৰ পাট্টা দিছে গয়াৰী কেতিয়াবা দিছে নেকি এই গতিকে মাইনৰিটি সকল তেখেতক কিয় ভোট দিব মাইনৰিটি সকলটো সবচেয়ে 70 বুজিব পাৰা চালাক মানুহবিলাক তেখেত এনেতো আনপৰ হইলেও এইবিলাক ৰাজনীতিৰ কথাটো সবচেয়ে আগত মাইনৰিটিবিলাক জানে সেই গতিকে গয়াৰী ডাঙৰীক দি বা ওই গামোচা পিন্ধি পেলাই দৈনিক স্কুটি চালে দেশ উন্নতি হ'ব নাকি নহয় না তাহলে থাকিও দিব ওইটা ভুল ধাৰণা গয়াৰী ডাঙৰে একচুৱেলি সাৰেণ্ডাৰহে কৰিব লাগে যি হৈছে ফেৰেঙ্গা ডাঙৰে আপুনি যিকি যা ভাল কাম কৰক বুলি नोंथांनि नोजोराव 18निफ्राय गोजौआव मोनगोन BPFआ 6थानिफ्राय बाराद्राय 9था मोनगोन आरो BPFआ एबाराव मोनबानिफ्राय BJPआ मोनबानिफ्राय 6था मोनगोन बेखिनि फारागथियाव देरहागोन आं नुदों UPPLआ फ्राय गाव हारसिंनो गभर्नमेन्ट दागोन नङाब्ला मोननै मोनथामसो
खमावहाय इदार उदार थाना थानि खालामनानै आरामसे कम्फर्टेबल गभर्नमेन्ट दागोन आं बेखौ एखेबारे रोखा नुहुरबाय